खुलुमबाय बर'नि निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लाना फैलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे नायलांदो। बावैसो सान सिगां क'क्राझाराव LICनि रांखौ खावनानै लांनाय जाथाय जानायनि उनाव फिन आरोबाव मैया क'क्राझारनि JD र'डआव सासे नरेश बसुमतारीनिफ्राय रां लुथिनानै खारदों। दुथां सिखावफ्रा जाथायनि बागै नरेश बसुमतारी फोरमायथिनाय बादिब्ला इउक' बेंकनिफ्राय 11:50सोआव रांखौ दिहुनखांनानै लाबोनाय उनाव गारि फारसे थांबाय थानाय समावनो गारिखौ सालायनो होनना रांखौ गारियाव दोनदोंमोन आरो बे समावनो सोरबा सासे सुबुङा उनथिंनिफ्राय नोंथांनि राङा गदों होननानै बुंनायाव नरेश बसुमतारीया रांखौ खननाय समावनो सिखावआ लानानै खारदों होनना फोरमायनाय जादों। बिथाङा लांजानाय बेगआव गासै 2,15,000 दंमोन आरो बेजों लोगोसे गावनि गुबुन मोनसे बेगआव 30,000 दंमोन आरो बेखौबो खावनानै लाङो सिखावआ। बेजों लोगोसे आरो बे बेगआव गोबां गोनां डकुमेन्ट्सफोर दंमोन जेरै पान कार्ड, आधार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, आइडेन्टिटि कार्ड, ATM कार्ड आरो गंसे न'नि साबिबो दंमोन होनना मिथिहोदों बिथाङा। आरोबाव तामुलपुर स्टेट बेंकनिफ्रायबो दिहुनना लाबोनाय अनुपम डेकानि नोगोद 3 लाख रांखौ लुथिदों सिखावआ। बेगआव 3 लाख रांजों लोगोसेनो अनुपम डेकानि साख्रिनि आइ कार्ड, पासबुक आरो चेक दंमोन होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायखौ लानानै तामुलपुर पुलिस थानायाव गसर थिसननाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर बाजाराव बाजार खालामनो होनना थांदोंमोन। बाजारनिफ्राय फैना गावनि बाइकआ पाम्पसार जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। गावनि बाइक पाम्पसार मारिनो होनना गेरेजाव हाबदोंमोन। गेरेजाव हाबखांनायनि उनाव बेगआव 3 लाख दंमोन होनना मिथिनो मोन्दों। बे समावनो सिखावआ लाना खारबाय होनना मिथिनो मोननाय जादों। फेस्ला फावखुंगुर मेन्डेला जोनोमगिरि बिफा महनसिं ब्रह्मआ आरो गैलिया। 95 बोसोर बैसोआव मेन्डेला ब्रह्मनि बिफा महनसिं ब्रह्मआ जोबथा हां बोयो। मैया मोनानि 7:30 रिंगासो समाव हरखाब रुंसारि जायो फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मनि जोनोमगिरि बिफाया। दिनै समाजनि नेमखान्थि बादियै गामिनि रायजो राजाफोरा फावखुंगुर मेन्डेलानि बिफा महनसिं ब्रह्मखौ जोबथा बिदाय होयो। फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मजों लोगोसे नखर आरो ओनसोलनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। क'थालजुलियाव बुथारजानाय जाथायनि दायनिगिरि उदय राभानिफ्राय सिलाइ बोखांनो हादों। आसामनि अरुणाचल सीमन्तनि क'थालजुलि गामिनिफ्राय गंसे आखाइजों बानायनाय सिलाइ बोखांनो हादों। चारदुवार पुलिसआ खना खनला सिग्रोमनानै बे सिलाइखौ क'थालजुलिनिफ्राय बोखांनो हादों। बे सिलाइखौ क'थालजुलियाव बुथारजानाय जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि उदय राभानिफ्राय बोखांनाय जादों। उदय राभानि न'नि उननि फुख्रियाव सिलाइखौ दोनखोमानाय चारदुवार पुलिसआ बोखांनो हादों। बे जाथायनि सायाव आरो उदय राभानि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनाय जादों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि मावदों। दिनै तामुलपुर जिल्लानि एबसुनि गाहाय नेहाथारिनि नखराव सहैयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। गोलाव समनिफ्रायनो किडनि बेरामाव गोग्लैनानै थानाय उजित बर'नो बेरामनि थाखाय फाहामथाय लानो 1 लाख रांनि अनसुंथाइ होदों बिस्वजित दैमारि बिथाङा। आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया मोनसे गिदिर बाथ्रा फोसावदों। खामानि गैयै रोजा रोजा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। आसामनि गिबि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फेसबुक लाइभआव फैनानै साख्रिनि थिसनथायखौ लानानै गिदिर बाथ्रा फोसावदों। आसाम पुलिसनि आनजादखौ 3 अक्ट'बराव खुंनाय जागोन आरो बेजों लोगोसेनो सरकारा बे बोसोराव पुलिसआव 6,434 साख्रिनि थिसनथाय होनो थांखि लादों आरो ADREनि ग्रेड 3 नि आनजादखौ 15, 22 आरो 29 सेप्तेम्बराव खुंनाय जागोन होनना मिथिनाय जादों।